जेनेबा गावगायनिसो बिमा आरो बेफोरबायदि गाबज्रिथारो लाजियाबो जोंनिसो बिमा मोनथिबाय नोंनि नङा। आयै खोनायाखै नामायै थांसै आङो। ए थांसै दे होमबालाय थांदो। ओमफ्राय दिनैलाय फैगोन ना फैया? नुवाखै माने आइयाबो बांद्राय देखायो आइ दिनैबा फैनाय जागोन ना जाया? दिनै फैनाय जानाय नङा खोनादे आइ। दे बिबै लाहानावसो थांगोन बालाय हरखौलाय थाखागोन। आंथ' थांनोनो गोसो गैयामोन नाथाय ब्रा ब्रा लिंथारबायना। दे जेबो नङा दे थां मालाबा बेरायनोबो थांनांगौलै आइ। न'आवनो थाबाय थाबाबो बोरैबा जायो बेरायनोबो थांनांगौ एसे। नंगौ नंनायालाय। थुदो ज'मोना थांसै थौ। जाबाय थुदो होमबालाय। ओमफ्राय र' बारा दिन थानो हानाय नङा दे आं बर' प्लास। आयौ मानोसै आंलाय सानदोंमोन सानथामसो थागोन होननानै सानथामसो थाना फैगोन दे। आयौ सानथामानि थागोन आरो सानसे थाबा जाया। आंहाय मा जमुना सानथामखौ थाथारगोन दे जेबो नङा। सानथामानि आयौ साननै थागोन दे आंहा आरो न'आवबो खामानि दङ ना। आयौ मा एसेबां खामानि दं नोंहालाय न'आव? नोंसा आइ दङ नाबे दङ मालाय बिसोरो मावगोन ना। नङा माने आङो आफाजों हाग्राबो फुहैबाय थादोंना जोंहानि माइयाव हाग्रा रज'सोदों। नोंसा आफायाथ' हारसिं नङाना गुमा खफ्रि दङ नाबे दङ मालाय बिसोरो फुहैगोन ना नों गैयाबाथाय। नाबे जोंफोरो हाग्रा फुवालै। जेखिजाया साननै थाना फैदो बर' प्लास सानथाम थालायनाङा खोना। माबा आयं नाङाहाय मा सानथाम थाथारगोन दे जेबो नङा। देहाय दे थादो दे। माबा आंनो थानो बागोनलै बर'फ्रा सानथाम मानि आं लाजिनायसो मोनसोदों थांनोनो। माखौबासो लाजिनांगौ जाबाय दे जोंहा आबैला रावबोआनो गैया। आमाइ आनै आबै आरो आमाइनि फिसाला सानै बिसोरल'सो दङ ओमफ्राय रावबोआनो गैया। फिसालाबो दङ सेंग्रा ना गथ' जोंबायसि सेंग्रा जाबाय। हाब बिसोरखौनो लाजिबाय आरो सेंग्रा मानसिफोरखौनो जेबो नङा। थेवब्लाबो आं माने बेफोरबायदि असिना मानसिफोरनाव थांनो जोबोद लाजिनाय मोनोसै। जेबो नङाहाय मा आं थानायावलाय माखौ लाजिनांगौ। थुदो थांसै थ' गोबाव जागोन गोजानबो लामाया। दे होमबा थांसै आङो नाबे थाथ'। मोजाङै थां दे आं गिनाय मोनसै। जेबो गिनांगौ बाथ्रा गैयालै आयं। दे थादो थांसै थुदो जमुना। बे जमुना आब'आ खामानि मावनो बानानैसो थांनो नागिरदों खोनालै न'आयै। थैद मालायबा थांनोनो नागिराखैमोन आंसो थां होननायखाय थांदों बियो। आंनाव सोंग्रोदों बियो थांनांगौना थांनाङा होननानै आं आरो बुंबायना थां होननानै। आंथो दे न'आवनो थाबाय थायोना एसे एनला गिदिंनांगौबो आलासिफोरबो जाहैनांगौ। आंखौलाय माथो आलासि जानो थांनो नागिरबा रायसो मोनदों आयै। बांद्राय देवानि रखम गिदिंबाय थाबा आलासि जाबथिंबालाय बुंखागोनानो। दा जमुनाया बरावबो थांनायानो थाङा बेनिखायनो थांनो होबाय आरो आं। बियाया साला खालि जमुनाल'थार। ओइ नाबे बे जमुनाया बर' प्लासजों बबाव थांनो नागिरदोंलै? आलासि जानो थांनो नागिरदों आरो सानथामानि थागोननो। मा खामानि मावनो बानानै खारबाय आरो। नंगौबो खोना। नङाबा नोंफोरखौ मेगन सायो आरो नोंखौबो हाग्रा फुनो थाङिनि मेगन सायो आंखौबो ओंखाम ओंख्रि सङिनि मेगन सायो। बिदिनोथ' खोना सालारिया। नङाबा फैयाबाबो जासै आरो बियो। औलै सोरबा हौवाजों खारफालांबाबो जायो आरो सोरबा हौवाया लाखिबाबो जायो। न'आव फैयाबाबो जागोन आरो बियो। असान्थिसो मोनो आं बेखौ फैबा सुखुवासो आं थानो। आंबो माबा आयाबो बांद्राय जमुना होनना बांद्राय देखायद्रायो। औलै दिनै मानोबा गोसोफोरखौनो मोजां मोनथाराखै आङो। सिगांनि थांनाय जाथायफोरखौ गोसोखांनानै जोबोद दुखु मोनदोंलै आं दिनै। आइ बांबुलिया मा जानानै मोनबा? सासेखौबो गिनाय मोनसै आङो। अबाव थांखो? आबा सेलब्राय आबा लामाफोराव हारसिं थांबाय थानाङा दे सखुन्द्राफोर फैसोदोंनो। गथ'फोरखौ लाङो बिसोरो मिथिगौ ना? मानो मुना होननानै सोंबाय थानाङा मिथिगौ ना? जेखि जाया हारसिं लामायाव थांबाय थानाङा। ओरैनोबा सिगां सासे गोमाजाबाय आरो बे सासेयाबो गोमाबा गैखाला आं। थां एसे बिजाब नायदो थां। आ गुसुंनि गोलाय फरायथां थां। दहायनिफ्रायनो गेलेगासिनो। फराया नोङो हा फराया? फरायबासो साख्रि मोनगोन गथ'। फरायाबा जाम्बा जाना थागोन गथ'। दाहोना थानासो जानांगोन उनाव। थां एसे फरायथां। खाल मानसि स्कुलाव होनांसिगोन नोंखौ।
बिफा सियाल बोरायखौ एसे फरायहोनाय दे लांफै नोङो गोबावथार गेलेबाय बिफा देलै गथ'खौ लांफैदो गथ'आ मालाय हाद्रिजों गेलेबाय थादोंनो एसे गेलेनो होना आं उन्दुनो ओंखारसोदोंमोन उन्दुदोंसोमोन आं नाङा लामाथिंजायसो थांबाय थायो बियो ओरैनोबा सखन्द्राफोर ओंखारसोदोंनो गारियाव थिखां थिखां लांनो नागिरबाय थायोनो मानसिफोरखौ गियो आङो मिथिबाय ना ओरैनो मालाय लामायाव थांनायानो थायाखैनो फिथासो बानायबाय दङमोननो गथ'खौ एसे गेलेनो होना गथ' मानसि गेलेखागोन नाङा दहायनिफ्रायनो गेलेगासिनो मानसियाबो हाद्रि बाला जाजोब्बाय थां नङाबा थुखैहोग्रो थां थुखैखांनानै आ ख'खौ एसे फोरों बेखौ खालमानसि स्कुलाव होनांसिगोन बिमा बोसोरथामल'सो जागोन माथो खालमानसि दासो 2.5 बोसोर जाबाय दासो माथो रोंहांदों नाङा मालाय आजिखालि उन्दैयावनो फरायो थां थुखैदो गथ'खौ थुखैखांनानै ख ख अ आ फोरोंजोब मालायबा गेलेनो नागिरबावदोंमोन दसे गेलेबावनो होआखै मानो सोबाना हागोन गथ' मिथिखा फरायनो बाय साला बादुला गेलेनोखोबा हले सानसे हागोन साख्रि मावनांगौ देनां मिथिबाय साख्रि जोंफोरखौ जाहोनांगोन नोङो दानिफ्रायनो जुदि फरायना लायाबा गैखाला उनाव दाहोना थानासो जानांगोन जेबो बुजिनो हानाय जाथ'वाखैलै बिमा बेफोर बाथ्राफोरखौलाय मानो बुंगासिनो बेलाय मा बुजि मोनगोन बुजि मोनबाबो मोनाबाबो आङो आंनि आबाखौ फरायनो गोरोंथार बानायगोन साख्रि मोनहोथारगोन आं बांद्राय गोरोंफोरा साख्रि मोनखायो बिफा बेनिखायनो बेखौ दानिफ्रायनो फोरोंखानांसिगोन बाबा गगोन नामा नों बाबा गगोन साख्रि मावनांगोन नोङो गथ' मिथिबाय साख्रि मावनांगोन होनबानो साख्रिखौ मोनो आरो माथा गरम हिनजाव थै माथा गरमसो जामारबायलै लांदो थुखैदो फिसालाखौ मा नायबाय थाखो दै जोंमोना नोङो फैफेरबायना बे जायगायाव फैफेरबाय गजासो नङा होमबा बियो नंगौथ' आरो नोंलाय बोरै फैफेरखो ना नोंसानि आलासि दङ माने बे सगाव नङा सक बारनानै आरो बिलाइफारा गामियाव आनैया दा गैला दोननाय आनै मोना दा आनैनि फिसाजो फिसाला दं होमबा नोंसा आनै लानावबो थांगोन दे जोंफोरो ओरैनो हाबना फैगोन नाङालै बर' प्लास आं आनै लानाव थांला दा सिगांसो थाङोमोन मानोसै ओरैनो आं मोजां मोना नोंसा आनै गैयाबाबोथ' आनैनि फिसाला फिसाजोफोर दङ ना बिसोरखौ मा नोङो नायनो लुबैया आरो खबर लानो लुबैया आरो लुबैयालै आं लुबैया बिसोरनि थाखायथ' आइया थैदों बिसोरखौ निमाहा बिनो फैनायावनो आइया थैदों बिबारि आब'मोनखौ निमाहा बिनो फैयाबा आइया दाहालागै थांनानै थागौमोन बिबारि आब'मोनाबो मानो निमाहा होनाङा देनाय आइया आरो न'आव फैनानै निमाहा बिफैबा खिजानिबा निमाहा होगोन होननानै फैबाय बेयावनो एक्सिडेन्ट जाना थु थांसै र' बै दखानाव हाबलाङैथ' जोंहा मेथाइ लांनि मायबाफोर जागौमोन नामा जोंमोना जेबो जालायला खोना बर' प्लास जायाथ' होमबालाय मेथाइ लांनि र' जुमुना आगै नों बेयाव अबाव फैदों आयु दिनैसो लोगो मोनबाय जोंहानियाव नाङालै बिबारि आब' थाङा मानो नों दाबो जोंफोरखौ गाज्रि मोनना दङ जुमुना आं रावखौबो गाज्रि मोना थायाखै जिखिजाया आङो लोगोजोंसो आलासि जानो फैदों बेनिखायनो थाङा रावनियावबो जुमुना आगैया दाबो जोंफोरखौसो गोरोन्थि सानबाय दङ बिमाया एक्सिडेन्ट जाना थैदों जोंफोरखौसो दाय हमबाय थायो थुदो बर' प्लास थांसैथ' थांमाला होमबा नोङो जोंहानियाव थाङा दे आरो थांनोबो गोसो गैखाया मानो थाङा जुमुना नोंसानि मा जायो बियो आलासि जायो नामा थांना फैनिथ' हाबना फैनि नाङा थाङा आलासि जाया ओरैनो सिनाय हानायसो ओरैनो सिनाय हाबाबो थांनो हागौमोन ना आब'लानि न'आव बेखिनियावलै माबा जोंफोर गामिनि मुङा बिलाइफारा थांनो हागौमोन ना दा जुमुनायानो थाङा माथो थाङालै आं बादों थुदो बर' प्लास थांसै माबारै आंखौ एसे खर' सानाय मोन्दों आं थांनानै दा उन्दुहैनोसै खर' सादों मुलि जानो नामा आं मुलि लाना होफैनि नाङा दे नांलायला थुदो बर' प्लास थांसै थांसै आं बेबो माबा थांनो हागौमोन एसेबां मोजाङै लिंहरदों मालाय थुदो होनबालाय थाङाबालाय जुमुना आगैया दा
दाबो जोंफोरखौ गाज्रि मोनबाय दङ। आनैया गावगाया मोजाङानो नङामोन, नाथाय जमुनाया जोंफोरखौसो गाज्रि सानबाय थायो, बिमाखौ जेबोखौनो साना। आनैयाबा मा होननानै थगायदोंमोन बेखौ, दा जोंफोरखौसो से जाना थाबाय बियो, निमाहाखौनो होला माथो। आंनियाथ' जेबो गोरोन्थि गैयामोन देनाय, थेवब्लाबो आङो निमाहा बिदोंमोन। आनैनाबो खाफालानो गाज्रिलै, जोंहानाव आलासि जानो फैनायावनो एक्सिडेन्ट जानानै थैदों। बिमाया एक्सिडेन्ट जाना थैदों, ओमफ्राय जोंहासो दाय जाबाय। जायखौबा लोगो मोननाङा सानबाय दंमोन, बेखौसो लोगो मोनमारबायलै। ओइ र' जमुना, बे सिख्लाया सोरमोनलै? आरो नोङो मानो मोजाङै रायज्लायाखै? मानोलै? नोंखौ एसेबां मोजाङै बुंदों जोंहानावथ' होननानै, आरो मुलिबो लाबोना होफैनो ओंखारलायदोंमोन, नाथाय नोङो मानो बेफोरबायदि रायज्लायनाय? मानो मोजाङै रायज्लायाखै? जोंहा आनैनि फिसाजोआ बेनो, बिबारि नाम्बिनिया। आयौ बाला, नंमारगौ ना मायो? होमबालाय नोंलाय मानोथ' एसेबां गाज्रि रायज्लायदों? एसे मोजाङै रायज्लायनांगौ, नोंखौ एसेबां मोजाङै रायज्लायदों बियो। एसेबांबो गाज्रि रायज्लायाखै दे आङो। ओइ नङा, थेवब्लाबो आं नोंनि रायज्लायनायफोरखौ बारा मोजां मोनासैलै जमुना, नों गाज्रि मोननाङा। मानो होनबा बे आब'आ नोंखौ एथ'ग्राब मोजाङै लिंदों जोंहानावथ' होननानै, ओमफ्राय मुलिबो लाबोना होफैनो ओंखारदों, ओमफ्राय नों मानो बोरैबा गेद्दायै बुंथारनाय? आंसो मिथिगौ, नोंलाय मा मिथिगौ? आं आनैनि फिसाजोफोरखौ बारा मोजां मोनालै बर' प्लास। नाथाय मानो? जोंलाय माथो बेसेबां मोजां मोनखायो, अनलायसै, ओमफ्राय नोंसोर मानो सैलायथारा? आयु, मानि थाखाय बुंनाय? जाहोन दं मिथिगौ ना? मा जाहोन बुं? जेबो जाहोन गैया, आं ओरैनो बुंदों। माने ओरैनो सिगांनिफ्रायनो थांलाय फैलाय गैया नालाय, बेनिखायनो आरो। थेवब्लाबो जमुना, मोजाङै रायज्लायनांगौ इसे। आरो एसेबां मोजाङै लेंहरदोंमोन बिसोरनाव थांनो, थांगौमोन ना आङो, नोंसा आनैलानि न'खौ नायनो लुबैसोदोंमोन। दा मानोथ' एसेबां थांनो लुबैदों नोंहालाय? आयौ, ओरैनो आरोहाय, आलासि नालाय, नोंसानि आलासि माने जोंहानिबो आलासि। ओरैनो आं आलासिनि न'आव थांनानै जोबोद मोजां मोनखायोसो। नाथाय नों मानो बेफोरबायदि? नाथाय आं आलासि जाबथिंनो मोजां मोना। नोंजोंबो फैयामोनसो आङो, नों ब्रा ब्रा लिंनायखायसो। हे, माने एसे बरिं नों मानसिया, एसेबांबो बरिं जानाङा मिथिगौ ना जमुना? औ, आं बिदिनोखा। थुदो, माथो दखानाव थांनो होननाया, मेथाइ लागोन होननाया लाला ना मायो? हाबैनोथ'। थाबैनो मोनहैनांगौ, आंखौ एसे बोरैबा मोनमारदों खर'आ। बेसे गोजान दंबावो? बारा गोजान गैला, बे सकखौ बारनानै मोननै गामि बारबानो मोननोसै। थौदो होमबालाय। थौ।